Hello and welcome to my channel. आंनि चेनेलाव गिबियावनो बरायबाय दिनै क्लास 10 नि मेथ्स नि सोंनाय बिदां 3.4 नि नम्बर 2 नि नैबे थार्ड क्वेश्चनखौ सल्व खालामनो थांगासिनो दङ। नम्बर 1 आरो नम्बर 2 नि भिडिअखौ नायनोब्ला नोंसोर बे भिडिअनि डिसक्रिप्शन गाहायाव लिंक मोनगोन बेवहाय थांनानै नोंसोर नायहैबानो जाबाय। गिबियावनो जों बर' मिडियामनि क्वेश्चनखौ फरायग्रोना लागोन बिनि उनाव आं इंलिश मिडियामनि क्वेश्चनखौ फरायगोन। नाय मोनसे नै सानजिमानि अनजिमानि सानजिमाफोरनि दाजाबगासैया 9 आरोबाव बे अनजिमानि 9 फाना सानजिमाफोरखौ थावनि सोलायनानै मोननाय अनजिमानि फाननाय जायो अनजिमाखौ दिहुन। नोंसोर क्वेश्चन्सखौ गोरा मोनदों जानो हागौ नाथाय जेबो गैया बे क्वेश्चन्सआ ओरैबायदि गोरलै। ओके स' इंलिश मिडियाम क्वेश्चन्सखौ नागिरग्रोनि गिबियावनो। The sum of the digits of a two-digit number is 9. Also 9 times this number is twice the number obtained by reversing the order of the digits. Find the number. जों अनजिमाखौ सोंदों जोंनाव जेबो गैया गिबियावनो बे क्वेश्चन्सखौ जों बुजिना लाग्रोनि। मोनसे नै सानजिमानि अनजिमा नैबे बाथ्राखौ बुजिबानो जोंहा गासिबो बाथ्राया ओंखारलांजोबगोन। नै सानजिमानि अनजिमाया माखौ होनना बुङो जों बेखौ गिबियावनो बुजिना लाग्रोनि। नै सानजिमानि अनजिमाया माखौ होनना बुङो जाय अनजिमायाव मोननै नाम्बार थायो जेरैहाय 25, 12, 13 बा 26 बा 37 बा 48 बेफोरो मा नै सानजिमानि मोनसे अनजिमा दै माने नै सानजिमा थानाय मोननै सानजिमा थानाय मोनसे अनजिमाफोर जाय अनजिमायाव मोननै नाम्बार दङ बै अनजिमाखौनो जों नै सानजिमानि अनजिमा होननानै बुंनाय जायो। बेखौ बुजिबाय। नाथाय नै सानजिमानि अनजिमाखौ जों मोनसे बेखेवनाय महराव लिरनो हायो। बै बेखेवनाय महराव लिरनायखौसो जोंनो दायो नांगौ। हमना लाबाय मोनसे नै सानजिमानि अनजिमा 26 खौ हमना लाबाय दे। 26 खौ जों मोनसे बेखेवनाय महराव लिरनो हायो। आरो गोसोआव लाखि 6 आ मा नखराव दङ मुंसे नखराव दङ बेखौ जोङो बर'नि मुंसे होनना बुङो इंलिसाव बेखौ इउनिट प्लेसआव दङ होनना बुंगोन। आरो 2 आ मा नखराव दङ मुंजि नखराव दङ माने 10 प्लेसआव दङ दे 10 प्लेसआव दङ। होमबा जुदि बेखौ बेखेवनाय महराव लिरनो थिनोबा नोंसोर नैबे महराव लिरनो हायो 2 × 10 + 6 महराव लिरनो हायो। जाय अनजिमाया मुंसे नखराव दङ बे अनजिमाजों जेबो खालामनाङा बेखौनो लिर 6 बा 6 खौनो लिर 5 बा 5 खौनो लिर 2 बा 2। नाथाय मुंजि नखराव थानाय मुंजि होनदोंना 10 होनदोंना मुंजि नखराव थानायजों नोङो मा सानजाब 10 सानजाब माने 10 सानजाब। अके बे जाहैबाय मोनसे अनजिमा जाय अनजिमाया नै सानजिमानि मोनसे अनजिमा। अके बा नै सानजिमा थानाय मोनसे अनजिमाया माबायदि जानो हागौ मुंसे नखराव थानायखौ जों बेखौनो बे लिरगोन मुंजौ नखराव थानायखौ माने 10 नि प्लेसआव थानायखौ जोङो माजों सानजाबगोन 10 जों सानजाबगोन। अब्ला नोंसिनाव दानिया आं सोंसै मोनसे क्वेश्चन्स मोनसे नै सानजिमानि अनजिमाया मा जागोन जुदि मोनसे अनजिमाया मुंसे नखराव थानाया 3 मुंजौ नखराव थानाया 4 होमबा बै अनजिमाया मा जागोन होनबा नोंसोर मा लिरनो हागोन जिहेतु 4 आ मुंजि नखराव दं ओंखायनो जों बेजों 10 माल्टिप्लाइ खालामगोन। जिहेतु 3 आ मुंसे नखराव दङ ओंखायनो जों बेखौ 3 खौ 3 आनो दोनगोन माने अनलि प्लास खालामदों। होमबा बेसे जागोन बेयो 4 × 10 40 40 + 3 43 जागोन नङा होमबा। होमबा जुदि मुंसे नखराव थानायखौ y लाबाय मुंजौ नखराव थानायखौ आङो x लाबाय होमबा बै अनजिमाया xy जागोन नामा अबभियासलि जानाय नङा। बै अनजिमाखौ नों बोरै दिहुनगोन x जों नोङो मा सानजाबनांगोन 10 सानजाबनांगोन। x जों मानो 10 सानजाबनांगोन x आ जिहेतु मुंजि नखराव दङ मुंजि नखराव दंबा जों मा सानजाबनांगौ 10 माल्टिप्लाइ खालामनांगौ। ओमफ्राय जाय मुंसे नखराव दङ बे मुंसे नखराव थानायखौ माने इउनिट प्लेसआव थानाय जों जेबो खालामनाङा बेखौ प्लासल' खालाम। होमबा मोनसे नै सानजिमानि अनजिमायाव जुदि मुंसे नखराव थानायखौ y लायोब्ला मुंजौ नखराव थानायखौ x लायोबा बै अनजिमाया मा जागोन x × 10 + y जागोन। बै अनजिमाया xy जानाय नङा दे xy जानाय नङा बै अनजिमाया x जों y जों लिरबानो जागोन बिदि दासान। x जों y जों लिरनानै मोननाया x जों y जों लिरनानै मोननाया x × y होननाय जादों। xy माने मा x × y खौसो फोरमायो नालाय ओंखायनो नों डाइरेक्ट xy लिरनाया मुंजि नखराव जुदि x दङब्ला बेखौ नों मा लिरथारनांगोन x × 10 लिरथारनांगोन। बेनिफ्रायसो सोरजों प्लास जागोन बियो y जोंसो प्लास जानानै जेसेबां मोनो बेसो अनजिमा जागोन।
गुदि बाथ्राया बे आरो अके बुजिबाय जानांगौ नोंसोरो दानिया कुइसन्सखौ नायलांदो स' गिबियावनो जोङो मुंसे न'खराव थानायखौ y होननानै हमना लागोन आरो मुंजे न'खराव थानायखौ y होननानै x होननानै हमना लागोन बेबायदि कुइसन्स फैयोब्ला बेबायदि हमनांगौ गिबियावनो अके आं सानो नोंथांमोना कुइसन्सखौ बुजिबाय जुदि बुजियाखैबा आं बुजायनायखौ खनसे बोना नायफिनबानो जाबाय स' लिरना लादो हमबाय लेट मुंसे न'खराव थानाय सानजिमाया y होननानै हमबाय दं अके स' बेखौ मोजां लिरनि y इंलिश मिडियामफोरना लिर दा इउनिट नाम्बार डिजिट बी y दानिया मुंजौ न'खराव थानाय सानजिमाया मोननै सानजिमा होनदों नालाय जों मोनसेखौ y हमबाय मोनसेखौ मा हमसै x होननानै हमसै x मुंजौ नङादे बियो सरि मुंजिसो जागोन बियो मुंजौ होनबाथ' जोंहा मोनथाम न'खरावसो थांसिगोन दा 10 डिजिट बी x अके बुजिबाय जानांगौ नोंसोरो 10 नङा बियो 10 जागोन होमबासो रोखा जागोन बाथ्राया देयरफर अनजिमाया मा जागोन अनजिमाखौ सोंदों दै दा नाम्बार इज आं बुंखादों मोननै सानजिमानि अनजिमाखौ दिहुननो थाङोब्ला जों गिबियावनो माखौ मिथिनांगोन मुंसे न'खराव थानायखौ मिथिनांगोन आरो मुंजों न'खराव थानाय सानजिमाखौ मिथिनांगोन फार्स्ट वी हेव टु नो दैट बिनि उनावसो नोङो अनजिमाखौ लिरनो हागोन जानला मोनला अनजिमाखौ लिरबा जानाय नङा जिहेतु जों मुंजि न'खराव थानाय सानजिमाखौ जों x होननानै हमना लाबाय ओंखायनो x जों मा सानजाबगोन 10 सानजाबगोन आरो जिहेतु जोंहा y आ मुंसे न'खराव दङ ओंखायनो जों बेजों जेबो सानजाब्ला जेबो मानिफोर खालामब्ला जों डाइरेक्ट एड खालामसै बेखौ प्लास खालामसै बे जाबाय अनजिमा जागोन होमबा जों x आरो y खौ दिहुननो हाबासो जों अनजिमाखौ मोनगोन अके दानिया थांसै जोंहा कन्डिशनाव बिनि थाखाय लिरसै सोंलु बायदिब्ला according to questions नायदो दानिया मोनसे नै सानजिमानि सानजिमाफोरनि दाजाबगासैया 9 माने सानजिमाखौथ' जों y आरो x होननानै हमना लाबाय नङा होमबा बै x जों y जों प्लास खालामोब्ला बे x जों y जों प्लास खालामोबा बेसे मोनोनो 9 मोनोनो अके जेरैहाय नाय जेनेबा 2 आरो 9 आ मोनसे नै सानजिमानि अनजिमा नङा होमबा 2 जों 9 जों प्लास खालामबा बेसे मोनो 11 मोनो थिग बिदिनो x जों y जों प्लास खालामबा बेसे मोनोनो 9 मोनो बे जाबाय गिबि कन्डिशन आरो सेकेन्ड कन्डिशनखौ नायदो सेकेन्ड कन्डिशना मा आरोबाव बे अनजिमा माने नैबेखौ बुंनाय जाबाय नैबे अनजिमायाथ' जोंहा नैबेसो नालाय अनजिमाया बे दै बे अनजिमानि माने नैबेखौ बुंनाय जादों दै बे अनजिमानि मा होनो सानजिमाफोरखौ थावनि सोलायनानै मोननाय अनजिमानि फाननै जायो बे अनजिमानि गु फाना माने नैबेनि बेजों जोङो बे अनजिमाजों बे अनजिमानि गु फान माने नैबेखौ होनना बुंनाय जादों बे जाबाय अनजिमा बे अनजिमानि गु फान माने मा बेजों बेसे माल्टिप्लाइ खालामना मोननाय 9 गु फानआ मा सानजिमाफोरखौ थावनि सोलायनानै मोननाय अनजिमानि फाननै आच्छा सानजिमाफोरखौ थावनि सोलायबा मा जागोन x नि जायगायाव बे y आ फैगोन y नि जायगायाव बे माया थागोन x आ थागोन माने सानजिमाफोरखौ थावनि सोलायनानै मोननाया मा जागोन 10 into y प्लास x जागोन दै गोसोआव लाखि सानजिमाफोरखौ थावनि सोलायबाय नालाय माने x आ y नि जायगायाव जुदि x खौ लायोब्ला बिनि फानबेसेनो फाननैनि समान जायोनो कुवेश्चन्सखौ बुजिबाय जानांगौ
कुवेश्चन्सआव मा होनना बुंदों जोंहाथ' अनजिमाया बे जाखाबाय नङा होमबा बे अनजिमानि गुफान माने बेजों 9 माल्टिप्लाइ खालामनानै मोननाया बे अनजिमानि जायगायाव जुदि आङो x नि जायगायाव y लायोबा y नि जायगायाव x लायोबा जा अनजिमा मोनो माने नै बिदि अनजिमा मोनोना बै अनजिमानि फाननैजों मा जायो होनना बुंनाय जादों समान समान जायो होनना बुंनाय जादों अके क्लियार जाबाय जानांगौ बे जाबाय बै अनजिमानि गुफान बे जाबाय थावनि सोलायनानै मोननाय अनजिमा x नि जायगायाव y y नि जायगायाव x होमबा जोंहा बेयो अलरेडि थानांगौ महराव दंखायो बेखौ जोङो जेबो खालामनांला नै बिथांखौसो जोंहा एसे मावनो गोनां जागौ होमबा 9 जों 10 जों बियो 90x जासिगोन 9 जों y जों 9y जासिगोन बिसोर सानैजों 20y आरो x जों बेजों 2x क्लियार स' गासैबो x गोनां गोजा y गोनां गोजा जों बेखौ गासैखौबो बिथिं बारहोजोबसै होमबा 90x प्लास 9y बेखौ बिथिं आलासि जानो लाबोबा बे माइनास 20y जाबाय बेखौबो बिथिं आलासि जानो लाबोबा बे माइनास 2x जाबाय बिथिं जेबो गैला 0 थाबाय एखे हारिजों एखे हारि खाथि खाथि लिरदो बा डाइरेक्ट दानख'बा दानख'लायदो माइनास बा माइनास खालामलायदो नै बिथांजों खाथि खाथि लिरबाय जोङो नै आरो नैबे बिथांजों बे बिथांजों खाथि खाथि लिरबाय बिसोर सानैजों मा जागोन लोगो जानाय नङा बिसोरो मानो होनबा बेहा प्लास बेहा माइनास होमबा बेसे थागोन 88x थागोन बिसोर सानैजोंबो लोगो जानाय नङा बेहा प्लास बेहा माइनास 20 निफ्राय 9 खौ माइनास खालामदो थारमाने देरसिना सोर माइनास नालाय सिना माइनासा थाखासिगोन होमबा बेसे मोनगोन नोङो 11y इकुवेल टु 0 दानिया नाय जोङो मोनसे खामानि मावनो हायो बेवहाय 11 दं बेवहाय 88 दं 11खौबो राननो हायो 88खौबो राननो हायो ओंखायनो आं 11 कमन लानोसै 11 कमन लाबा बाव मा थागोन 8x थागोन बेवहाय माल' थागोन y थागोन 11 into 8 88 नङा होमबा 11 जों y जों 11y जुदि आं 8x माइनास y खौल' लाखियोब्ला बे 11आ बैथिं दाहोना थाहैबाय नै होमबा बेसे मोनगोन आंलाय 0 खौ 11आ रानबा 0 बेखौ जोङो नाम्बार 2 होना लाबाय अके भिडिअआ एसे गोलाव जागोन दे बियो होमबा दानिया नाम्बार 1 जों नाम्बार 2 जों नायदो दानिया जिहेतु जों खोमोरनाय आदबजों जों मावफुंथाय दिहुननांगौ ओंखायनो जोङो नाम्बार 1 समानथाय आरो नाम्बार 2 समानथायखौ गोसो होनांगोन नाम्बार 1 आरो नाम्बार 2 आव x आरो y नि थाफादेरफोरखौ नायदो माने क'एफिसिएन्टखौ नायदो बहाय x नि थाफादेरा बेसेबां 1 बहाय x नि थाफादेरा बेसेबां 8 समान समान नङा आच्छा y निया समान नामा नायनोसै जोङो y निया बहाय 1y जेबो गैया माने बेयावबो मा जेबो गैया माने 1y y निया समान समान होमबा मा खालामगोन नोंलाय जेखौबो समान खालामनांला जिहेतु y निया समानखा अके जुदि समान नङाबा नों समान खालामनांगौमोन आरो होमबा नों डाइरेक्ट मा खालाम 1 जों 2 जों प्लास खालामना हो मानो प्लास खालामनांगौ सिना बेलेग बेलेगनि समान समाननि सिना बेलेग बेलेग दे बिनिया प्लास बिनिया माइनास ओंखायनो जों मा लिरगोन देयरफर 1 प्लास 2 इमप्लाइज 1 जों 2 जों जोङो लोगो लाबाय पाकिस्तानजों इण्डियाजों लोगो लानाय बायदि नाथाय गोसोआव लाखि पाकिस्तानजों इण्डियाजों मालाबाबो लोगो जाया होमबा समानसिननि बिथिंजाय थानाया समानसिननि बिथिंजाय थानाया लोगो जागोन सोनाब लागोजों सोनाब लोगो जागोन सानजा लागोजों सानजा लोगो जागोन अके माने x प्लास y जों 8x माइनास y जों लोगो जासिगोन जिहेतु जों लोगोसो खालामदों नालाय नै होमबा समानथाय 1 आव दंमोन x प्लास y समानथाय 2 आव दंमोन बिथिं सोनाब लागोआव 8x माइनास y आन्डारस्टुड सानजा लागोआव दं बिथिंना 9 बिथिंना सानजा लागोआव दङ 0 मानोबा मा जासिगोन 9 प्लास 0 सोर गैला दानजाबाय बे नै जाम्बाया गैला बे मानो होमबा बे प्लास मोनसेया माइनास नङा होमबा गैला बिसोरो थैबाय होमबा x जों 8x जों थाबाय बिसोर सानैजों लोगो जाबाबो जेबो लाब गैया 9 जाफिनगोन बिसोर सानैजों जमा जासिगोन बेयाव मोनसे x दङ बेयाव 8था x दङ गासै 9था x जासिगोन होमबा x खौल' लाखियोबा नैबे 9आ नैबे 9नि दाहोना जाहैबाय माने रानग्रा जाहैबाय होमबा जों बेसे मोनगोन 1 होमबा जों x खौ बेसे मोनदों 1 मोनदों अके जों दासो x खौ मोनदों
नैबे एक्सखौ जों दासो मोन्दों माने मुंजि न'खराव थानायखौ जोङो मिथिबाय जे 1नो दाना जों मुंसे न'खराव थानायखौ दिहुनबावनांगौ माने y खौ दिहुनबावनांगौ y खौ दिहुनोबाथ' नों जेबो खोथायानो गैला नै नैबे x इकुवेल टु 1 मोनबाय ना रानलायलायनानै बे 1 खौल' नैबावल' ग्रोब फज'फैदो नैबे नैबे x नि जायगायावल' ग्रोब फज'फैदो x इकुवेल टु 1 नालाय x नि जायगायावल' फज'फैदो होमबानो y नि मान मोनबाय अके स' आं बिथिं लिरनोसै बिनि थाखाय नोंसोर नैबे बाथ्राखौ लिरनांगोन बे बाथ्रायानो जाहैबाय x नि बे मानखौ समानथाय 1 आव फज'नानै okay putting this value of x in equation number 1 समानथाय 1 आव मा दंमोन x plus y equal to 9 x नि जायगायाव 1 फज'दो जेबो गैया ओंखाम जानायाव दै लोंनायासो गोरासिन होमबा y खौ बैथिं 1 खौ बैथिं लांबा बियो सोलायहैबाय आलासि जानो लांनाय लोगो लोगो सोलायहैबाय बियो बिसोर सानैजों बुलायलायनानै 9 आ मोनसे खमायसिगोन माने 8 जासिगोन होमबा जोङो y नि मानखौबो मोनबाय स' x नि माना 1 y नि माना मा 8 x आरो y नि मानखौ मोनबाय होमबा अनजिमाया मा जागोन अनजिमाया नोंहा x नि मानखौ 1 मोनबाय आरो मोनसेया मा 8 मोनबाय अनजिमाया मा जागोन 18 जागोन बेनि थाखाय नों लास्टआव लिरदो therefore अनजिमाया that means number is जों अनजिमाखौ मा होननानै मोनदोंमोन नै 10 into x plus y बेवहाय 10x into y मोन ना x नि जायगायाव 1 लिरदो y नि जायगायाव 8 लिरदो 10 into 1 10 होमबा बेसे जागोन बेयो 18 जागोन स' अनजिमाया 18 जागोन जों मिथिखाबाय अलरेडि बेबायदि दिहुनगोन आरो जों अके होमबा 2 सानजिमानि अनजिमाया जोंहा सोर 18 1 आ मुंजि न'खराव दङ 9 आ 8 आ मुंसे न'खराव दं that means 8 is in the unit place and 1 is in the tens place अके स' भिडिअखौ जुदि नोंसोर बुजियाखैबा बोयै नायफिनबाय थाबानो जाबाय होमबानो बुजिगोन होननानै आं सानो आं जथेस्थ' खस्थ' खालामनानै बे भिडिअखौ फोरोंदों नोंसोरनो बे भिडिअखौ लाबोदों नोंसोरनो ओंखायनो जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामनो दाबाव कमेन्ट खालामनो दाबाव आरो नांगौ जानाय मानसिफोरनो शेयार खालामनो दाबाव उननि भिडिअआव लोगो मोनगोन होननानै नोंथांमोन बयखौबो आसा खालामनानै दिनै भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों